दासो मोनानानै मोनसे पस्ट होदों आरोना। मा मा लिरनायमोनलाय, दैदेना आंखौ लानो थाखाय माबादोंनो, मा होनो गावखौ बुथारनो माबा खालामदों मादों होननानै पस्ट होदों। बियो लोंनानैसो पस्ट होदों आरोना बियो। ओमफ्राय आंजों नांलायहरगासिनो आङो, उन्दैया लोमजानानैहाय बिसिनाव माबा मा होनो बिसिनि आइया दैदेननि बिमाया माबा नालाय मा होनो नायो नालाय लोमजानाय साजानायफोरखौ, ओमफ्राय मन्दिरबो दं नालाय बिस्रा, आङो बाव लाबोदों आरोना। आङो मैया सानसे जाफैबाय, नोंथांमोनहा बयबो नुखादों माबायावहाय भिडिअ'आवहाय आङो हगारबाय थाखादों। बिनि बिसिबो दङ, ओमफ्राय बिसियानो लेंहरखादों आरोना। आङो बै बारावबो खनसे लाबोखांखाबाय। गथ'फ्रा हनै खोन्थाहर देखायहर, बेयावनो ओरै देखायहरलाय, बेयावनो उन्दुयो आरोना, नै बावनो उन्दुयो जोङो, ओरैबो देखाय। ओमफ्राय गावसोरो बिसि बे हायाव उन्दुदों आरोना, ओमफ्राय जों गोजौआव उन्दुदों। आरो दिनैहाय आङो जारिनाया खनथाम जारिनांगौ नालाय आङो दिनैहाय थाङासै आरोना। दिनै बेलासियावहाय लास्ट जारिबाय, ओमफ्राय बेलासि बेलासि ओंखारदोंमोन जों थांनो होननानै, ओमफ्राय अखा हाथेबाय आरोना लामायाव, ओमफ्राय जोङो फैफिनबाय दायो। ओमफ्राय बेखौनो आंजों नांलायहरनानैहाय अथासार नांलायहरनानै गाज्रि गाज्रि नांलायहरनानै आंखौहाय फेसबुकाव बिदि गाज्रि गाज्रि पस्ट लिरना होबाय आरोना, माबा दैदेना आंखौ लानो नागिरदों मादों होननानै, गावखौहाय बुथारनो नागिरदों मादों होननानै फेसबुकाव पस्ट होनानै होदों आरोना बियो। ओमफ्राय फेसबुकाव आङो पस्ट होनायखौ मिथियाखैमोन, आंखौ मानसिफ्रा स्क्रिनशट खालामनानै आंनो मेरला मानसिया हरदों आरोना। ओमफ्राय आं नायबाय, ओमफ्राय बेसेबा बुरजा शेयार जाबाय आरोना। आङो दानफिननो नागिरदोंमोन, ओमफ्राय शेयार जाखाजोब्बाय। शेयार खालामखाजोबनायखौथ' जों दाननानै जेबो मुलाम्फा गैयाना, बेफोरबायदि जाबाय आरो दायो। ओमफ्राय मा खालामनो आरोना, एकदम साननायफ्रानो सर्ट, ओरैबायदि नेगेटिभ सानो आरोना, मालाबाबो साननाय होननाय गैया। एथ' खस्थ' आङो भिडिअ खालाम खालाम जाहोयो आंखौ, आङो खस्थ' खालामनानै बिनि रिन थिन सुख'जोब्बाय आङो, लन थाखा गारि फाइनान्स आङो खस्थ' खालामनानै आङो सुख'जोब्बाय आरोना। होमबाबो बे आंखौहाय ससियेल मिडियायावहाय बिदि ओंखारनो हायै बायदि आंखौहाय दिनै फानबाय आरोना बियो, दैदेनजों उन्दुनाय, दैदेनजों माबा माबि बिदि बिदि। आङो नांगौबा मेडिकेल रिपर्टखौनो आङो होगोन, दैदेनजों आं उन्दुदों ना मादों आङो होगोन। आंखौ बिदि जुदि बियो माबायोबा आङो होगोन आरोना। बेफोरबायदि आंखौ बिसियानो दं, बिसि गोनाङाव जोङो बोरै बिदि माबानो हागोन दे बुंनाय नङा हो। लागाव। लागाव। दालि ओंख्रि जेन'बा जायोबा। बिसियानो दङ, जेन'बा बिसिया गैयामोनबाथ' आलदा खोथा, बिसियानो लेंहरबाय आब' ओरैबायदि ओरैबायदि आइयानो मोजाङै नायो मायो होननानै लेंहरबाय, आङो लाबोबाय आरोना दिनै। बे मा भुल जाखो? गथ'आबो मोजां जाबायना हामबायना। एथ' आङो भिडिअ खालामनानै आङो ससियेल मिडियायावहाय थाखा फैसा खामायनानै गावखौ बेसेबां रिन थिन सुख'दों आङो अयथासारनो हो, अयथासार रिन थिन सुख'दों आङो नोंखौहाय। आंखौ मानो बिदि ससियेल मिडियायाव फाननांगौ नोङो हो? आंखौ मानो बिदि फाननांगौ नोङो? नङा गाना बुंलाय, नोङो मानो फाननांगौ खोन्थाहरलाय दे। मानो सिरि थाखो? दे बुंहर, नङाबा गाबोन मानो दालि सिरि ओंख्रि थाखो जाहैगोन नोङो? आङो, मानो सिरि मिथिबाय दा? थाखो? भिडिअ खालामबावदों नोंसोरखौ। मानो सिरि थाखो दे? जों मानो सिरि थाखो नोङो? मानो बुंहरनो हादिया नों जेबो दे? मानो बुंनो हादिया? लिरना होनानै मानो बुंनो हादिया नोङो? मानो खोन्थाहरनो हायासै नोङो? ओमफ्राय नोंगौखौ नोंगौ बुंना लाहर दे। मानो बुंनो हादिया नोङो दे बुंहर। बे गासिबो नंखायजोब रायजोफोर, बिसोर आं जेखौ बुंदों बे नोंगौ राइटखा, राइट आरो right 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 right. Right मार आरोना नोंनि बुंनाया होमबा। जोङो माने दैदेनजों आंजों लालायनो नागिरदों आरो उन्दुलायदों आरो नोंनिबा होमबा बिसिया जों उन्दुलायनाय समाव ओमफ्राय थाखो दे बुंदो दे। दैदेना आंखौ गावथारनो नागिरदों, दैदेना आंखौ सिगाङाव थांबानो बुथारनो नागिरदों। आदसा। हिनजाव मानसिया नोंखौ बुथारनो हायो? हिनजाव मानसिया बोरै नोंखौ बुथारगोन दे बुंदो दे। बे निजिरा बायदिया हिनजाव मानसिया नोंखौ बोरै बुथारगोन दे बुंदो दे। हिनजावा बोरै बुथारगोन नोंखौ? आरो दैदेना बुंदों गोदोनि दाखाथि गुन्दा होननानै बुंना लाखादों गावनो। नंगौ। रायजोफोर। नोंगौखौ नोंगौ होनदों, गोदो नंगौमोन नालाय नोंगौ, बयबोथ' मिथिखागौना बेखौ रायजो राजाफोरालाय हो। बिसोरजों रायलायनाय माने आंनाव भिडिअ रेकर्डिं दं, आं बेखौ फन खालामना होगोन रायजोफोर नोंथां। हगारनानै होदो, रेकर्डखौ हगारना होदो होमबालाय, रेकर्डिंखौ हगारना होदो, आपल'ड होदो। आङो दानो हगारथ', आं लासै लासैसो हगारबाय थागोन। मानो लासै? हगारखा, गाबोन समफोर दालि ओंख्रि जाहैबा मोननाय नङा, हगारना होखा। हगारखा। आंहा फेसबुक गैया, जेबो गैया, दालि ओंख्रि नों जाग्रा नों नङा, दालि ओंख्रि नों जाग्रा हरनो जाग्रा। हरनो हाया सानदोंना? बेजों रायलायनानै गाबोन लाब गैया। समफोर दालि ओंख्रि जाहैबासो बिसास खालामगोन दै। आं हायो रागा जोंबानो हिरखा, मिथिबाय दा? रावखौ गिया आङो मोनसे बेफोरबायदि मानोथो बिदि होनांगौ? जेन'बा जोङो बिसि थानायाव अफाय उन्दुलायनो हानांगौ दे बुंलाय दे हो नोंनि मथेबा? गावनि साननाय बियो। गावनि साननाय, बिसि फिसाय उन्दुबाय, जोङो गोजौआव उन्दुबाय, होमबा अफाय हानांगौ जोङो दे? गावनि साननायसो। मोसौ बोरमा साग्लासो मानसियानो। गावनि साननानै। आसरित। आंनि फिसाखौ गोसो जानो गिनानै रागा जोंना होनायसो बियो। खननै खननैलाय थग्रन। दिल की तेरा। खननैल'। रानी। खुनुरुखुम खननैल'लै थग्रन, नों मा सानो सानदो। नोंस्राथ' ओरैनोसो, मिथिबाय दा? आं होगोन दे, मिथिबाय दा? आंजों रागा दाफोजोंखा सुखु मोनि, आं रावखौबो गिया। थग्रन। आंनो एफा गोलावनो आंनो हरनो हानाय नङा। मिथिला आरो।